खुलुमबाय। आंनि बे शायरिखौ खोनासंनानै मोजां नांगोन होनना बयखौबो आसा खालामनाय जाबाय। मोजां नाङोब्ला लाइक खालाम आरो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। आं बे जिउ मोनसेयाव गोबां हांमा आरो गोबां दुखु खस्थ'जों सहायनांनो गोनां जाबाय। आं सानदोंमोन आंनि जिउनि गासै दुखु खस्थ' हांमा हांसाफोरखौ नोंखौ लानानैनो लासै लासै बावगारलांगोन होननानै, नाथाय नों आंखौ बांसिनसो दुखु खस्थ' होलांबाय। आंनि जिउआव खालि हांमाल' थालांबाय। नोंनो आंखौ गिबियाव मोजां मोननो सोलोंदोंमोन। नोंनो आंखौ गिबियाव प्रप'ज खालामदोंमोन। बिदिनो नों आंखौ लासै लासै मोजां मोननायनि लामायाव लांनानै आंखौ दिनै बेफोरबायदि हांमाल' गालांगोन आं मालाबाबो सानाखैमोन। मा मोननो नों आंनि बे गोसोखौ खस्थ' होनानै? आंसो मिथिदों बे जिउआव आं बोरै थांनानै दं। आं सानाखैमोन दि नों आंखौ बिदि खालामलांगोन। दिनै बुजिबाय आङो नोंनि मोजां मोननायखौ। नोंनि आंखौ ओरैनो टाइम पासनि थाखायल'सो मोजां मोनदोंमोन। आंनि गोसोखौ बायग्लिहोनानै नों जेबो मोना आंनिखौ थार गोसोजों मोजां मोनदोंमोन आरो नोंखौ अरायसम मोनबायबो थागोन। नों आंनि जेसेबां गोजानाव थाया मानो आं नोंखौनो अरायबो नेनानै थागोन। नों आंखौ जेसेबां दुखु होदों आं बेखौ अरायबो गोसोआव लाखिगोन।